अरे वाह बिमा फिसा माथो सावरायलायखो बिसोरलाय आंखौसो मायबा बुंदों नामा बिसोरलाय जेबो नांजायालै आङो लाब गैया मम्मी लाब गैया आंखौ रायखुमाबाबो आरोना र' होनबाबो खोनासंनि आङो ओइ नै आबा सान मायै ओमफ्राय अबेबा थांदोंमोन आयै नों औ आबा साना न'आव जिबायदि दासान्दि जागासिनो ना बेफोरनि थाखायनो दसे मन्दिराव थांब्रबदों आङो अ माथो खालामबावनोहाय आबा जानायाबो जाया नङा जायोना दे ओमफ्राय हजों गासैबो थिग दंना मायै मालाय आबैयानोबा खथ' मोजां बुजायखायोना दे हामदो दे होमबालाय हामसै नोंलाय माथो दानो फैखो आबा दसे बिनानावजों थाबबावबानो जायोमोन माथो आंबो बिदि थाबाय थानो हायाना आयै दसे अब्लाबो थांना फैबायना दे होमबालाय दाथ' आरो नोंनि आफायाबो थांनो सोलाबथ'खानाय नंला दे हजों सिन्था खालामनांगौ गैखाया न' आबा सान प्रसादा लाग्रोदो न' दे आबा साना बोरसो मोनगोन ना औ बिदा बोरफोरखौ मोजाङैनो बिनानै लाखालै बेनोसो समायना बाजै मोननायनि आरोना मा होनदों बियो आयै मोजांखौनो होनदोंरा आङो दे मम मोजाङै जारिना होबानो जाबाय ओइ मेहेराबा नोंबो एसे प्रसादा जाफै प्रसाद नाङालै आंनो बुंनो थाङोब्लाथ' जेरावबो इसोर दंखायो औ बेखायनोथ' नोंबो मोजां आशीर्बाद मोननायनि आरो सना न' प्रसादा एसे जाफैदो माना खालामनो हामा नांथ'लालै आंनो हनै बिदानो होबानो जाबाय बेफोरखौ खालामनांलाय आंनो मालाय इसोराबो आंनि गाबज्रिनायखौ खोनाजोबखायोलै फुजिनायब्लाबो गोसो सिंफ्राव थाबानो जाबायना बेफोरबायदि प्रसाद नांलाय आंना इसोराबो आंजों लोगोसो दा दे आरो होमबालाय मोजाङानो अब्लाथ' औ माथो दे बिदा बोरफोरा मोजां मोनगोन बेयो बाजैयाबो थाब खोन्थाथोंसै ओमफ्राय मा होनबाय थायो बियो ओइ बेथा नोंहा लाबबानो जाबाय आरोना इस लाबोगोनब्रा लाबोगोन माखौथो सिन्था खालामदों एसे फ्रेस जाहैनोसै लां आयै रायलायबाय थाया आं बेजों बनसो फैदों बियो मम्मी नोंनि मास्टारा बनखौ खालामो खोमा ओमफ्राय नोङो मेहेर बेथा ओरै फै थाङालां ओरै फै नोंनो गथ'आनोसोहाय दे फोरमायदो बुंगोनथ' र' रागायानो गन्थंआवनो थाबाय थाखायोदां नोंना माथो जाखो आंनि रागा आंनि गोसो नोंनि आइया दाख्लै फैदोंमोन आबा सोर खोन्थाया नोंलाय नोंनि बिमाया आंनाव एसेनो सरदोंमोन दा बेखायनो मिन्थिबाय आरो आङो आरोथ' दे जेबो बुंथ'लासै आङो ओमफ्राय आबा जानांगौ बियो नोंखौ बिराद गोसोखांदों खोमा बेखायनोथ' नायनाय बेसिम फैनानै नोंखौ लिंफैदोंमोन So what माथो जाखो ओमफ्रायथ' जानांगौ बियो नोंखौ हजों थांनोबो लिंदों ओमफ्राय नाय बेथा जों नोंखौ जेबो जबरदस्ति खालामा नों जेराव थानो गोसो बेयावनो थानो हागोन जोंबोथ' नोंनि गाज्रि लुगैयाना आबा सना आरो जायखिजाया मायाबोथ' नोंनि आइयानोबालाय आं नोंखौ खालि मोनसे खोथाल' बुंबावगोन नों जेरावखि थाया मानो जों गासैबो नोंनि आफा नोंनि आबै आरो बाखि गासैबो नोंखौ बिराद अनो सना आरोथ' आंबो बेखायनो नों जोंखौबो गाज्रि मोननो नाङा ना बेथा जोंखौबो बावनो नाङा दे नोङो मिन्थिबाय लेक्सारा जोबथ'बायना नै लेक्सारसो जालायबाय दाना औ प्लिज मम जाबायबा थांदो दे बेथा नोंनि आफाया नोंखौ बिराद मोजां मोनो नोंखौ गोजान जाजानो बायो नोंनि आइया जोंखौ नोंनिफ्राय गोजान खालामनो नागिरब्लाबो जोंखौ बावना दे सना दे नों जोंखौ हाजार गाज्रि बुङा मानो सानब्लाबो गाज्रि सानब्लाबो we all love you नोंनि आफाया नों गोजान जाब्ला थानो हानाय नङा सना ओमफ्रायथ' जों बेखौबो बादा होखाया नोंनि आइनिफ्राय गोजान जानायखौ नोंनि जोनोमगिरि आइना वाह ब्लेकि नङा होमबा आबा दिनै या ब्लेक इज माय फेभरेट ब्लेकआसो नोंनि फेभरेट बाव औ माथो मानो मिथिगौ ना मानो होनबा गोसोमा रं सोलायनो हायाना जेरै दं बेबायदिनो थाबाय थायो and that's me आं मेहेर वाव अब्लाथ' मोजाङानो बास गोसोफ्राल' मैला गैयि जानांगौ आरो न' सना आरोथ' मिन्थिखागौ दे आं आबा नोंनि गोसोआबो जोबोर मोजांखा होननानै माबोरै मिन्थिखो नोंलाय गोसो सिङाव हाबदों आंनि हाबनानै नायदोंथ' र' बेफोरखौनोथ' बुङो फिलिंस नङा होनबा आबा मिन्थिगौखाय नों मिन्थिगौ सना मानो मिन्थिया जानो आरो आं मिन्थिखागौ मेहेरनि गोसोआ मोजांखा होननानै बेखौनोथ' बुङो फिलिंस ओइ नंगौ जानो
I don't believe. 아, 시리시리 뭐장 뭔구마봐야. 로제는 그우네, 오, 로제는 그우네. बर'फोरखौबो बारा टेनसन होजायालै नङाब्ला गाज्रि जालांगोन आरो आं बेफोरखौ लुगैया नो मेहेरानो बिदिनोखाना दानाथ' र' मामि एलिसायाथ' थांबायानो ओमफ्राय बिफायासो दासिमबो मानिला आरो गावनि फिसाजोखौनो माखौ थैसे रागा जोंनाय बाराखौबाथ' आंबो थानोसो बास्राबाय नंखाय मोनसे फिसा बाथ्राखौ लानानै एसेबां दावराव आरो बेबो नंथारि बाथ्रा नै आरो दा फिसाजोखौबो सापर्टसो खालामनांगौमोन जोङो नाथाय नङा उल्था दसेसो बिफायानो आरोथ' न'निफ्रायबो थांनोसो थिनबावबाय नों एथ' बिदि गाज्रिमोन होनदा बिदिथ' नङामोन माथो दे जागोन दे नों जेसेबां रागा जोङोसोन नाथाय आंथ' सापर्ट खालामबाय थाखागोन आइ एलिसाखौनो जेबो नङा आरो समजों लोगोसे गासैबो थिग जालांखागोन ना मोजांखौनो रायलायो ना मायो आरो दे आरो होमबालाय नों रायलायाथ' दे आंबो रायलाया या माखासे खोथाफोरखौ गोसोखांबा ओरैबायदि रागा जोंदावनो ओंखारो बर'आबोथ' एसे आंना क्रेक गोनांसोना नै माथो आसोला रखरा बक्सिंसो गेलेगासिनो बाव बांद्राय खाथियाव थाजानाय नङालै बिनि भिक्ट'रि मा जाखो बिफा दा नांबा मा जानांगौमोन आंनाव ओइ बाद दे गोदो आं थानायमोनबा बबावमोनलै नों बिफा मिथिबायना नै माथो दाय जालायखो आंहालाय दाय जानो हिनजाव सानै लानायानो नों दाय ना ओइ हामगौ नामाब्रा आंखौनो बिदि बुंबाय थानो ओइ माथो जाखो मानसियानो आसोलसो मोनबा नोंबो दा बेखायनोथ' खम जारला जाबाय नङा होनबा नोंनि थाखायनो बेफोरबायदि जाजोब्बाय दाथ' ओरैबायदि प्रब्लेम जाबायना बै जे मा होनोमोनलाय उसुबिदा नोंनि थाखायनो आंहासो ओरैबो जाया जाबायना दाथ' माथो खालामबावनो बे था माथो खालामबावनो बेखौनोथ' बुङो हिनजाव सानै लानायनि मजा उफ माने नोंनाथ' मजा नङाना साजासो बेखायनोलै बिफा खालामनायनि सिगां सानग्रोनांगौलै गोसो होबाल' बोरै जानोब्रा एसे माइन्डफोरजोंबो साननांगौना बेफोरखौ नों बुजियालै बे थास'ना मारै बुजिबावनो देनाय बुजिया जायो नामाब्रा बुजिजोबखायो आं गोदो बिमानि उदैनिफ्रायनो सोलोंना फैखाजोबनाय मा होनखो येस डेडि नोंहाबोथ' ओरैबो जाया जाबायना दाथ' आरो आंना बिमाया मा जागोन फालाय एन्सार मी फिननाय हो आंनो ओरै नोंहा सासेजों गोजोन खुसि थाबा सासेया मा जागोन बुंलाय बिफा आम रियेलि सरि बेटा नाथाय माथो खालामनो हाबावनो आङो That's your problem माथो खालामनो हाबावनो जेबोखौनोथ' खालामनो हायालै नोङो ओरैनोल' ओमफ्रायथ' माने दाथ' बिमाखौ नांला नङा होमबा आंनिखौ जोंथ' आरो गैलाना जेबोआबा सरि गैला होनबानो जायालै आंनो दंखायो मिथिबायना नोंसोरनि नेरसोन नङा होनबा आंनि थाखाय अननांगोन नोङो बुंखायोना आङो 50-50 दे सना दे जागोन दे जे रागाफोरखौ खमायलै बाबा सना खमाय नों हेपिल' थाना बाखि आं दङ गासिबो माबा बैसोआनो जासिन सेंग्रा गोरलै बायदिसोलै नोंना गोसोआ दाबो ओइ बिदि नङाब्रा आबा सना दे मेरा बारा रायलायबा बरिं मोनो थांथ'दो जेबोखौनो होनजायालै गथ'आ बिमाखौ सिन्था जानाङा जेबो प्रब्लेम खालामा बियो मेहेर दंखायोना नोमाजोंबो माथो बिसासब्रा बेथा माथो बिसास नोंखौ रागा जोंनायनि जाहोनानो बेनो आंना साला नोंनि थाखायनो बिमायानो सानै जाबायना आंना डाइरेक्टसो बुंनायाव दंलै आंना माथो नंगौ नालाय नंगौ
नङाबाथ' आं बिदि जागौमोन नामा ओइ आबै माबोरै नुदोंलै आंखौलाय आय' हा आबौसना माबायदि नुनो हा आराम नुदों आरोहाय नंगौना आबै औ नङाबालाय माथो नै मेहेर दा न'आव एसे थाब फैब्लानो जाबाय जालायबाय नोंना जालायबाय बेहाय आबौ एसे थाब फैबानो जाबाय आरो ओइ दाबै नोंसोरलाय आंखौ सिख्लासो लोगो हमै थांजानो गिखो ना माखोब्रा थाङालै आं दिनै मेहेर अब्लाथ' आंबो नोंजों गाखोनोसै नामा ओइ नोंहालाय मानो बिमा फिसाजोंहाबो एसे बेरायनोसै बाल ना माथो होनो ओइ जाया नै बिमा थांबाबा प्रब्लेम नाथाय सिख्लाफोरखौ थिखोनानै बेरायनोबा प्रब्लेम गैया बेफोरबायदि नङा दिनैसिम रावखौबो सिख्लाखौनो थिखोनानै बेरायफेराखै आं आदु नंखायनो नंगौ जाखोसै बाथ्राफोरालाय जारला जागोनहाय ने आबौ ओइ आबै नोंखौ देन मालाबा बेरायनो लांगोनलै आङो मिथिबाय इस ओमफ्राय आंखौ नङा आरो ना जाया नोंहा बिफाजों थांबानो जाबाय दे आरो होमबालाय बेजों थांसैहाय आंहा होमबालाय दे जागोन दे आबौ दे दसे बेरायलाबायनोसैलै थाथ'लै आबै होमबा नोंहा ओमफ्रायथ' नोंहाबो बाय मम ओमफ्रायथ' एलिसा सिसनो मायबा मोनसे गिफ्ट लांफानोसै दे आङो गोसोफोरा एसे मोजां मोननायनिफ्रा मेहेरा एलिसा सिसखौ बिदि दुखुआव बोरै नायनो ना र' एसे खुसि खालामना फैनि आं ओमफ्राय सोरबा लोगोसे थाफानाय मोनबा मोजां जाबावगौमोन ना आदुरखि बेबि मालाथो लोगो मोनबावगोन नोंखौलाय गोसोफोरानो हाथरखिनि नाम खोनाब्लाथाय सुकुनल' मोनखायो दा गोजोन आरोना ओमफ्रायथ' सनामोन सरिलै रिप्लाय होआखै बुंदोंमोन ना रिप्लायखौथ' होखायानो र' ओमफ्राय माने जोंहा भिडिअ बानायग्रायानो प्रब्लेमाव दंमोन ना एसे आंथ' मेगन प्रब्लेम जादों होनना खिन्थाखादोंआनो सरि दे अब्लाबो लोगोफोर जायखिजाया जों माने बयनिबो कमेन्ट्सखौनो नायखायो आरोना लोगोसे रिप्लायबो खालामो नाथाय माब्लाबा समाव बिदि एसे एनै प्रब्लेम जानायनि थाखाय होनो हाया जायो आरोना जेबो साना आरोना लोगोफोर गाज्रि मोननाङा जोंथ' आरो हरफिनखागोनानो ना आंथ' माने हरबाथाय हरबाय जोंना माने खनसेनो गासैनिखौबो हरखाजोबो आरोना रिप्लायखौ स' बयनिसिमबो थेंक इउ स' माच ओमफ्राय गोसो गोरबोनिफ्राय आरोना लाभ इउ बयनिसिमबो आबा साइख्लुमनि टिउसन टाइमाबो जानोसै बेखौ टिउसनाव दोनलांग्रोनोसै दे आङो बिफायाथ' आरो मिन्थिया जावलियासो जालांबायना र' आबाखौनो लांग्रोनोसै आं टिउसनावनो इमि नै बहाथो थांनो ओंखारलायखो नोंलाय जोंनि आबानि टिउसन दङ ना बेयावनो दोनलांनो नागिरदों आङो दे होमबालाय दोनलांदो मैयाबो थांनाय जायासै दाखालिबो थांनाय जायासै नै ओमफ्राय हाबिवाइफोरालाय मिन्थिया बहा ओंखारलांदोंमोनबा दे होमबालाय दा आइखौ सोंनो खोन्थानोसै आङो जागोन दे जेरै होमबा थाथ'दो जि दुखुलै बिसोरा दा हनै हौवायानो बुजिलाबा बेना मानो दुखु मोना जानो आरोथ' एसे प्रब्लेम जाबाय दे इसोरनि अननायाव थाबैनो मोजां जाफिनबा हामगौलाय आंनिनो लोगोखौ बेबायदि नुबा गोसोफोरा एसे गाज्रि मोनलायलाङो बेवाइफोराबो मानोथो एसेबां जाम्बा जाम्था जाखोबा बेबायदि दुखुनि समाव गावनि आंगानो जुदि सापर्ट होआबा एकदम बोरैबा मोनखायो दे जेरै आंनि सोरां आबैमोननाव फैदोंब्लाबो आं न'खौसो जि गोसोखांदों दा न'नि अनगा आं जेरावबो थानोनो सुखुवाना आफाया आंखौ मा निमाहा होमारला आरो